हेलौ लोगोफोर, आंनि मुङा बिनय बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि इउटिउब चेनेल बड'लेण्ड टेक्निकेल एन्ड केरियार। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे एप्सनि सायाव भिडिअ बानायनो सानदों। बे एप्सआनो जाहैबाय स्मार्ट काइट। जाय एप्सखौ नोंथांमोना बाहायोब्ला नोंथांनि मबाइलाव थाखानाय गासै एप्सखौ नोंथाङा बावलांजोबगोन। बारा सम लायालासे जों आवगायनोसै। नोंथाङा गिबियाव प्ले स्ट'राव थां। बेनि उनाव नोंथाङा लिर स्मार्ट काइट। डाउनल'ड खालामनानै अपेन खालाम। बारा एमबिनि नङा, 4.6। जोबोद मोजां एप्स, 1 मिलियन डाउनल'ड खालामखांबाय। बेनि रेटिंआबो जोबोद मोजां। डाउनल'ड खालाम। बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन मोनसे एप्सनि सिङावनो नटपेड दं, ट्रान्सलेटर दं, डिक्सनारि, एक्सारसाइज, फाइल मेनेजार, काटार, मेट्रनमी, रेकर्डार, फ्लैशलाइट, मिरर, मैग्निफायर, कोड स्कैन, क्लिनार, बैटरी सेवर, स्टपवॉच, चेकलिस्ट, एबाकास, कैलकुलेटर, कारेंसी यूनिट आरो दङ अल्टीमीटर, कम्पास, हार्ड रैम, इंटरनेट, मैग्नेटिक, मैप, स्पीडोमीटर, लेवेलर, टाइम जोन, लक्स मीटर, प्रोटेक्टर, रूलर, साउंड मीटर, टार्नार, स्पीडोमीटर, वाइब्रोमीटर। बे मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जाहैबाय मा इन्टारनेट। बे इन्टारनेटआव नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांनि इन्टारनेटनि स्पिडा बेसेबां। आंनिखौ नायनि जि 4G मबाइल डाटा आंनिया दायो 0.3। बेयो नोंथांनि नेटवर्कनि सायाव सोनारगोन। नोंथांनि नेटवर्कआ बेसेबां स्पिड जायो बेखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरो। आसा खालामदों नोंथांमोना डाउनल'ड खालामना लागोन।